खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बावैसो सान सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बे प्रमद बर'नि जे डेडलाइन थामहिनबा 31 मार्चनि उनाव बिटिसिनि बिथाङा चिफ नंला बिटिसिनि गोबां पावार एन्ड फांसनखौ बिथाङा बाहायनो हानाय नंला फान्डफोरखौ बाहायनो हानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गिबियावनो बिथांनि बाथ्राखौ खोनासंदो। আজিৰ দিনত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যিবিলাক শ্লোগান দি আছে আমাৰ বিটিচিবাসী ৰাইজৰ বহুত কাম কৰাৰ যিটো শ্লোগান দি আছে বা মিছন ভিজন দেখা আছে এইবিলাক টোটেলি ফইলাৰ সি মিছা কথা কয় আৰু তাৰ যিটো কাম কৰাৰ যিটো আয়ু বিটিচিত শিৱৰ যিটো ক্ষমতা এই শিৱৰ ক্ষমতাটো 31 মাৰ্চত শেষ হ'ব। সি একো ফাইল একো মুভমেণ্ট কৰিব নোৱাৰে একো নতুন চেংচন দিব নোৱাৰে একো নতুন এপ্ৰুভ কৰিব নোৱাৰে ৰিলিজো কৰিব নোৱাৰে মুঠতে 31 মাৰ্চটো তাৰ লাষ্ট কাগজে পত্ৰ মই ইয়াৰ কিবাটো আৰু পিছত আৰু নচলিব মুঠতে এপ্ৰিলটো নতুন বছৰ বুলি আপোনালোকে সবে জানে মানে ফাইনেন্সিয়েল ইয়াৰটো এপ্ৰিলৰ পৰা হয় নতুন বছৰ ফাইনেন্সিয়েল ইয়াৰ কাৰণে ইয়াৰ 31 মাহটো লাষ্ট হৈ গ'ল 5 বছৰ ফাইনেন্সিয়েল ইয়াৰটো সি কাম কৰিলে 6 বছৰটো কেতিয়াও নাপায় আপোনালোকে জানে মুঠতে নতুন ফাইনেন্সিয়েল ইয়াৰ যিটো 25-26ৰ যিটো নতুন ফাইনেন্সিয়েল ইয়াৰৰ যিটো পইচা সেইটো কোনো স্কিম এপ্ৰুভ কৰিব নোৱাৰে ইয়াৰ এগেইনষ্টত আৰু চেংচনো দিব নোৱাৰে বা ৰিলিজো কৰিব নোৱাৰে। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिसिनि बा थामहिनबा 31 मार्चनि उनाव बिटिसिनि चिफआ प्रमोद बर' नंला आरो बिथाङा गासै पावार एन्ड फांसनखौ बिथाङा खोमानानै लानांसिगोन बिथाङा गोहोखौ बाहायनो हानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे बाथ्राखौनो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गोख्रों फिनजाथाय होदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव 31 बारखौनो बे समाव बिथाङा 31 मार्च होननानै बिथाङा बुंफ्लांदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव बिटिआरनि खुंथाय गोहोआव थानाय आथिखालनि प्रमोद बर' बे प्रमोद बर'आ 31 बार बिटिसिखौ सासन खालामगोन आरो बेखौनो बिथाङा उल्था बुंनानै हाग्रामा महिलारिया 31 मार्च बुंदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा 31 मार्च नङा 31 मार्चआ हयथ' बोसोराव बिथांनाव प्रमोद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 31 मार्चआनो 31 बार जायो खोमा गतिके बोसोराव मोनबेसे मास दान फैयोथाय बुंनो हाला बिथाङा बुंनाया बुंबाय थागोन गावनि जा जखायनै मानसि दंबावो बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा फारफ्रोमबो बिथिङाव बे समाव नाङा बबेबा मोनसे जायगायाव गोनांथि रायजो राजाफोरा बुङाखैब्लाबो बेखौ नायै बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दङ बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'नि दैदेननाय बै मोनफ्रोमबो खामानिखौ बे समाव मावफुंगासिनो दं रायजो राजाफोरा खाथियाव फैयाब्ला बिथांमोननियाव थांनानै हाबाफोरखौ मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जे गावनि सासे सानै दैदेनगिरिफोरखौ सासे सानै सुबुंफोरखौ बिथाङा हमथाना लाखिनो थाखाय गावनि आवथायाव लाखिनो थाखाय बे समाव जानला मानला बाथ्रा बुंबाय थानाया सोलिबाय दं जायनि थाखायनो बे समाव 31 मार्च आरो 31 बार बेखौ बिथाङा गोनो गोथो थामहिनबा बे समाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै सोरखौबा लाखिनो थाखाय नाजानाय सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा 31 मार्च नङा 31 मार्चआ हयथ' बोसोराव बिथांनाव प्रमोद बर' बिथांनि सरकारा जोबसिगोन होननाया 31 मार्चआनो 31 बार जायो खोमा गतिके बोसोराव मोनबेसे मास दान फैयोथाय बुंनो हाला बिथाङा बुंनाया बुंबाय थागोन
गावनि जा जखायनै मानसि दंबावो बे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनानै लाखिनो थाखाय बिथाङा पलिसि खालामदों। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों, जोंनि UPPL दोलोआ दिनै जेरै बिलोनि ना सारग्राफ्रा बिलोखौ सारनानै नाखौ हमजोबो, BTC नि कमप्लिट रायजो राजायानो दिनै UPPL दोलोआव फैजोब्बाय आरो जोङो समाजनि जौगाथायनि थाखाय साफ्रोमनोबो मेसेजखौ हरनाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंजों फैजोबनायनि जाहोनाव दा माफा मानै नाथुर दुनाखं थाबोदों, एम्बु थेरेफोर थाबोदों। बे नाथुर दुनाखङा फिफि फाफाव बारलाबाय थादों माफा मानैया, आरो माफा मानै एम्बु थेरेया फेफे फाफा गाबबाय थादों। बे हाग्रामायाबो मासे एम्बु थेरे बायदि जानानै दङ।